Tao này, đây giá bảy photoshoot phút à? Này zoom in á. Này, muốn nổi zoom này. Fir bilang nai nung ni fasa. Hey guys, welcome back to my YouTube channel lagi for gobaw somni unaw mane one mandar na pa pre ek mahang mane video gas day mane be habani pre ne gezeraw mane stu thane ne mane moनसे problem जादोंमोन आंनि चेनेला स्ट्राइक नांदोंमोन लोगोसे आरो गोबां माने जानानै 1 month video होनो हायासै आरो तलफोर जियानो जाया मानो बैसागो बोथोरनि बयनिसिमबो माने एडभान्स माने हेपि बैसागो रंजालि बैसागोनि माने गाहाम हामलायनायखौ आं बाहरग्रोबाय आंनिफ्राय तलफोर दिनै जों माने बैसागोनि नामावनो माने मोनसे फट'शुट लादो आरोना जिखि जाया गामसा आर'नाइ गाननानै माने जिखि जाया खालामसै आरोना फट'शुट नटिफिकेसन बारा मोनायाव जानो हागौ दै माने 1 month भिडिअ होया आरो बिदि स्ट्राइक नांनाया मालाबा माने भिउफोरा दा डाउन जानो हमो नोंथांमोना अननानै नि भिडिअखौ फुल नायजोब आरो बेजों लोगोसे हायोबा एसे शेयार खालामना होबानो जाबाय आरोना जाहाथे सिगांनि बायदि बे मोनसे रिचआ माने चेनेलनि मोनसे बोलो फैफिनथों आरोना त लोगोफोर लेट्स स्टार्ट अ भिडिअ गोबाव समनि उनाव दै रोङा खुगाया माने ओंखारा जादो तो जियानो जाया दायो जों थांनोसै नावकाटा नङाबा रायन' जोंनियाव बिदि फेमास जागादो त लोगोफोर लेट्स स्टार्ट अ भिडिअ के ओमफ्राय दिनै मटर ब्लगिं मटर ब्लगिं आफ्टर लं टाइम माने मटर ब्लग खामियाथ' 3-4 months जाबाय एकदम खामखैखो दै सिगां माबायाव माने हिमालयान फाननायनि सिगाङाव खामनायानो आरोना आर'नाइफ्रा नै नैबे आर'नाइखौ नोंथांमोना बोरै नुयो गोजायाव गोथां आगर माने मोजां नाङो आरोना बुरियानो बेजों लोगोसे नै आरो दख'नाबो दोङो गार्लसबो थांफागोन आंनि मटर ब्लगिं सेटआपा आफ्टार 2-3 months जाबायलै नै माने आंनिया नैबे माउथनि बे आबाया बे जेम आउट होनना बुङो बे माने बायदोंमोन त' बिनिखाय माने जोंनि लकेल जाबो मोनाखैमोन ना त' बिनिखाय माने नागिर दा मोनबाय फैबाय आरो बारा इम्परटेन्टबो आं माने भिडिअ बानायनाय जाया नांगौ मटर ब्लगिं बिनिखाय माने बारा इम्परटेन्ट होनाय जाया आरो बे थाखाय त' लोगोफोर वेलकाम टु मटर ब्लग आफ्टर माइन लं टाइम आयु माय डार्लिं फैफिनबाय आंनि सनाया फैफिनबाय मेराचना फाथ'दोंमोन आं नोंखौ 6 monthनि थाखाय खिन्थु बाहरनो हायासै लाबोफिननांबाय गारनो हायासै दा लोगोफोर जियानो जायामोन दायो जों आवगायलांसै ओइ खुलि आइनो बुंदा आं खिथायाखै आं ओहो मानसियानि गियाना फुङावनो गोमायो दे थाथ' अके भगबान दिनैसोलै आरो टुटुनिजों दिनैसो फार्स्ट टाइम बेसेयाव खालामदोंमोन आं सिगाङाव माने बेलेगनि माबादो गफरदो खालामदोंमोन खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम टुटुनिजों मटर ब्लग नोंथांमोना बोरै फैदों एंगेला कमेन्ट खालामजाबाय दे एंगेल केसा आराय कमेन्ट खालामबानो जाबाय आयु नाय जों लोगोफोर ओरैबायदि माने धुलायाव धुला आरो हाब्रु बे हाब्रुखा मिथिखायो नोंथांमोना आरो धुलायावनो ओरैबायदि धुला जाखायो उनथिं नायबा फुरा सेस जाखायो आरो नै मा जागोन टर्ला गामि त' लोगोफोर नै सहैबाय भेरगाव चारियालि त' नियाव दायो आं एसेनिखौ मारै लानि आं बोरैबा खस्थ' नांबाय थादों दा नै लोगोफोर नायदो जोंनिया भेरगाव चारियालिखौ माबा हरलाय स्क्रु हरलाय नै माबा जाबाय आरोलै बिराद टाइट नैया नै आया नैबे एंगेलाव त' नै नैबे दायो जाबाय ओमफ्राय नैबे स्टेज नुदों नोंथांमोना नैबे बे गोजौआ माबानि आबसुनिया बेखौ सिगां गोदो जा फादार मुवा बानायदोंमोन बेखौ आरोना माने बियो बड'लेण्डनि टलेस्ट बे समावमोन दै दा नंगौ मिथिला बे समाव माने बड'लेण्डनि टलेस्ट माबा मोनसे मार्टियार टममोन आरो अके थ' दायो आं खासे मानसि लायनो थांगासिनो ओमफ्राय नैबे स्कुलावनो आं फोरोङो आरोना क्लास आं फैनांसिगोन साननैसो उनाव नै बेनो आंनि स्कुला अके नै दायो सहैबाय गासे थिखांसै नियाव ओमफ्राय सानै दंबावो आरो गासै साब्रै जागोन जों माने त' नै नियाव आरो जरासेबाव रेडि थौ लागाव लोगोफोर नै लामाया नै सेस माने दासो गनायखादो आरोना नै आंनो फार्स्ट टाइम र' निजा थांनो हायाखै निजा लिगआव र' बरिया त' नै दायो जों मोनहैसिगोन नावकाटा पार्क खिन्थु जायगाया जोंनिया सोलायबाय माने नावकाटा थांला जों सिदा होलांसै रायन'आवबो थांबाय बिराद गोबाव जागोन आंनिया माने सिगाङाव थांनायानो आरोना हागोन त' नै दायो मोनबाय बादलापारा बेखौ बुङो बादलापारा ओमफ्राय निजा लेफ्ट जा थांसै
to Rhino. Sangba gabul uno ini tak ayu. Mudah-mudahan 3 years uno pedang. Jadi ini free. Ya. Mana ini bisa birat buriar nane. Batla para tea state. Mana dimok gili ya. Zigi dimok famous. All white famous. Zini asam ni bicara. Zini Bergau ni sabagana. Mana bunyi kuda missioner. Jadi Bergau. Mana proud nangar na. Biasa bising ang biasa kan ini nane. Tuh nih kakak sini. Daya kakak sini break time. Bisanya. Birat naik le kamera ada bah. Omprai ni jaga ada ngawan dah birat danger. Mejerin tak kaya. Mana dah kali ber. Mana 2 months sigang Sani mansi mana hama ke futar ber. Ayo masih sigang Ni perza kontai hacia. Mejerak. Ni mana ni per ngawan aku tu na. Ay hakra hordeng na bifar orang mana mejerin bahar na. Mana nukai ni nuntang na di tangban nuhakan dah sandi. Arbi benua masih nua eksodusu tayo. Nuntawa na mejer na ini gusuba. Ni bisa kau bisa batla para na bungu bisa ke. Ini zaga lebih busang ni. Mana nggak sesuai ni zaga. Darjeeling sini. Salam pun ni, naik sobai baik. Rhino Eco Resort. Hello ni. Sesuai pada sini ni. Demalu, boss. Bisa mommy, aktris. Mana sih? Kena beri benda? Met gorom. दिन आज क्या करेंगे फोटोशूट मैं दिन जुनिया फोटोशूट मेनली बाबाया माने कैमेरा तो जुनिया नहीं जुनिया दंखायो 3x पेरिस्कोपिक जुम मोनसे मबाइल दंलै जुनिया माने दायो जियायो देखानोसै ना फोटोशूट खालामनोसै बैसागोनि नामाव नोंथांमोना इंस्टाग्राम आंनि गोरबो कुंगुर आरो फेसबुक गोरबो कुंगुर थांनानै सार्च खालामनानै फल' खालामबानो जाबाय दे हायोबा आरोना खालामनो गोसोबा आरोना Nih, dari ready jaga Munuji, wow, looking like a wow. Nih jadi Momiji, dah boleh ke kamu share foto sudah, dah dokan selesai jeli. Nah ini jadi di malu, kameraman. Yes. Tolong pun nih, dari ready, bisa kan mau isi, nose. Nih ini jadi munu ane pak, bisa kan masakan nukan deh. Ini jadi mommy, hello. Nuzale, ini arone farsu zabe, momiji, wow, beautiful. Dari sepuluh cikan just di share na, jauh punya reels isi pun share na. Kamu seultan patan game nang ni, zagli, nah di malu, jahili kan mana, nih Rhino rasul dile bara hidno amane ranj bayi bile pera, dah ukapa me muzan zapi na ribia, nih, this is the trees gate. Wah, boleh zabai kita ni be. Tahu ni, dah zabai foto shoot pura. Ni zoom na. Ni, munu aja ni. Ini mana sudah munu ke? Aktris. Dekho. Deh, angkat belah deh. Wah. Ya scene he. Fir bilang nai, nung ni fasra. Clip zeng club nai, nung ni. Go ahead na. Go ahead na. To nih dari zabai. To bikinan sih mana? To jia dek biang. Just bisa mense vlog zabai. To biar khusus di sambiang. Just para dek nih jaya share na. Mana suti kau ni orang mana dek bitan na. Bini sih je begitu. To lagi buat explore lagi mense bikinan sih mana buat gabung di video biang ayu 30 days unom. Angkat bawah nade. Omprai बैसागोफोराव लोगो मोनगासिनो ना जों माने प्रग्रामाव थांनाय जादोंबा नोंथांमोननि जायगाफोराव माने थांनाय बोसोरावथ' बहुद माने बेरायनानै बिराद मोजां नांबाय आरो जिखि जियानो जायामोन माने आबौदों आं थांनाय बोसोराव 30 days 30 गामियाव बेरायदों 30 days 30 गामियाव बेरायदो थ' बेयाव माने मोनफ्रोमबो गामियावनो माने आंखो अनसायनाय माने गोबां मानसि लोगो मोनो जायनि थाखाय माने गोसो गोरबोनिफ्राय बिराद मोजां नाङो आरो नोंथांमोननि अननायखौ माने मोननानै आरोना थ' लोगो थेंक इउ स' माच बुंदो आरोना आरो थांनाय बोसोरनिफ्राय नैबे बोसोर 1 year मोनफैलायबाय मा समाव माने बैसो बारलांदो पात्ता मोनला दा लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनसै दे बिखिनियानोसैमोन